जों जागाव ताबो बुसांनाय तकसांनाय बुनाय रंना ता उप समेन्द्र ओमफ्राय सन्तोष ए बरंनो र मानसा खानै खोनाव जों सिदाय थानाव ओमफ्राय जों इको बुमा बुफा गार्जेन ओमफ्राय ताय पारानि बर' रक जों दलखै फायलायखिया ओमफ्राय जों ताबुक जों जरा नुगिया अरनो जों नासिं दंलायो अबनो जों बो कार्दि नै तो किसा लायखिया हायफोनो पुलिस रक साव अर गुरै नै सावंगाय जों तो फायमेने अरनो नै खोनावगाय सिनि बुखातो ताबुक स्रांगिया माने जों अ बरंनो नुगियानि बागै ओमफ्राय अमत तामखौनो सासेना सोमता जों जाया नोंनिया कारेन्ट जों नासिं दंनानै जों बुखावान मोखां नुगिया सा जों जे आई बासाव फायमेने जों कुनु खायबुया नगो सालबोसो दङै बराव मानजाखा दिनै बे आसों खाता 20 दिन नगाहाय ओमफ्राय जों अरनो हनै खोनावै जों सिजाखायाव हानो बुखा तामजिनों हायखिया अबनो जों इको मायानि बागै दावखाय बुखा जाया काहें तो खाता यासंनानिको जों तो समेन्द्र बे राकेश रमजागुनि खोनावै अर थानाव फालिखायाव सिराय थानावटा ओंखाय दाबो बाक्साव साव अर करिखापो एयारपोर्ट थानाव रहकानि सालायबा ओंखाय आबनो नासिङै दंलायता अरनो होननानै अ जागोन नि नासिं दं अ जागोन होनना न दिनै अ जागोन दंनो बाबु मोखांनु बियांगे नरक बोसोर द्राफै दंनायाव अब जे अरनो मुर्गी दंलायने नै जों जतनो कक सालाय दंलायखाथायखो दाबु नरक जे खरक नै मानजाग माने बम हायमा दं अब खरनि मानजाग हमपान जों खामुनु गियाखौ हायपान फटरगो नुखा ओंखाय अबरंनो हनै जों मानसुका ओंखाय बेलेखिनो दंथका बेलेखिनो हामजाका हायपान हामजाग हमपान यां अ सराय थिमाने बागै बखावखाय एकदम हान्यता नि सिनेमा आन सिन बुद्धिराम देवल थानेलनि बिनियाव आंखाय बंनि आं वानसुमखै बरफ बिसि हायरंमा तंला ताबो बरफ बथाबो जेसेंबो बिसि तुनिया आंखाय आबुनि बागै आं वानाय तंटा दाति योगी फेन हिमा तंटा के बरफ आव आमति हिंता आबन टावर रमुइतु हिंसामा से करी रखनि साइ तंगा के आबन हादि आबो मिटिं तका आबन बनका इ सिंगर हाले माने थिनि पिएस थानाव सिदाय मनपुर हाय माने अ बोथानाय रक थानियानो बोथानाय रक अ थानानोको दाबो सुनो खक तंगो पुलिस रक अ थानानि बर रक हायपनो जों बरक जे कुतो थेसा सिंगर नासिं तनाय आ बरक न कादाकारि आमनो जों नासिंलाय तनाय जतनो सिनि पापलि रक जुदिसय गारिखा गाय जों बाय किसा कक सानामु जों होनसे सोंलाय फाले माने बना हामायरिना बागै मालाखे बनो जों हामायरिनाय बमतिका हामायरिनाय बिनि लाथानि जवाब तुम लाथाबाय जवाब दिगना बना आमनो हामारि जे बनो जवाब दियो सममनो जवाब नाय सजागत बरंग न नायो आं पुरा नुगनानि चिनि थामथिबो खलियाको चिनि टेंशन मोपाको जों बरंग न किसा पानो नुयासा चिनि टेंशन खलिदिनिया किसा पानोको बिनि बिखमसे नुयाको मोखां पानानै मुजुङै चिन थामथिना खलिदिना बागै जों आं बागै फालिबानि मा जागाति जे चिनि पापले दा आंनि वासमखाय महाय बरले बुसुक जानो सास्तेरि आमता आंबो साइमेया बनि दारा बुसुक दं आमबो जों परि जायबा लाइन दं हायपानो आं सावबनो नर्मेल खैयोगन हने जान वासम बनो नर्मेल खैयोगनाय बरक सास्ति मानमै बिसिन तिफानो नर्मेल सास्ति नाय जास्ति सास्ति नाय आमने बगे आनि जे वासमने कक आनि जे नुक तंग माने कक आं अम्पे ताकबो नुक तंग आगिनि सिमी बतो तंग मे आसक जो रंनो से रमी मान सालसानि बिसिंगो आ बरक आसक खानि रकसे अम्ति खानि रंनो से रम माया गाय आं बागे वासको बरक सास्ति नर्मेल खै याकात किने बरनो दारखरा कक सैनिके आंखौ आयु हमदन कक सैनिके
Ayono sengman sawo sengmia horono derta wudi mi hoka. Engka angkai sajoka orang noni seng khano sar seng dia pungki. Engka sengar he mohor kangkai seng orang bahai pung manai. Cina thana krei borok sawo ayeng nanya kai airport thana nai mani yo. Aro to te nuginya soma bia norok na kangkai kuto thangi nei mani wa kok sada. Norok mai samani ya kalau norok tang bagai o jaga pat. O jaga pathang mangkai seng orang nani seng tabuk sudara pesai mat tongka. Nanya ni bagai. Ayo gue kok saya nilai suka. Kagos le abu bang asesung le atam kayu sabo. Mia ni kagos ang sesibe ko abu sinya ni bagai kungkung sata. Saja tajar tu ang masuk sung le ya borok mai. Tokon ang borok na parcel lagi sung nai jauh ka. Green sawro. Aseng tan ko. Green chau tu na. Green sawro.